आंबा मा गामियाव सफैखो? मा गामि बुङोबा बे गामिखौ? सनाथि आगैया बे गामियावनो थानो हानाय। मानो होनबा आं दाखालि बे गामि खाथियावनो नुदों। सनाथि आगैखौ खेबसे नुनाय मोनबा आं सनाथि आगैनाव निमाहा बिगौमोन। आथिङाव हमलायनानै निमाहा बिगौमोन आं, खुलुमगौमोन आं बिनानावबाबो। खोनासंनाय नानि, बे गामिया नोंसोरनि गामि न'? नोंसोरनि गामिनि मुङा मा मुं? जोंफोर गामिनि मुङा जाबाय दुब्रिबारै। ओमफ्राय जोंफोर गामिनि खाथिनि मुङा जाबाय दाउखिपारा। अ मोजां मोजां। र' दे नानि, आं सासे आब'नि फट' दिन्थिनि नोंनो। नोङो सिनाय हागौ नामा? नोङो खिन्थाबानो जाबाय दे। जागोन दे आदा। नै ने आब'खौ सिनाय हागौ ना नोङो? आं सिनाय हाया दे आदा। मानोलै आदा? मा जादों बे आब'आ ना गोमादों? गोमायाखै, ओरैनो सोंदों आं। जोंफोर गामिनि नङा दे बियो। दाउखिपारा गामियाव थांनाय खिजानिबा दाउखिपारानि खोना। आं दाउखिपारानि मानसिफोरखौ ओरै सिनाय हाजोबाना। जागोन दे, बे गामिखौ बारनानैनो दाउखिपारा मोनोबा? जोंफोर गामिखौ बारनाय लोगो लोगोनो दाउखिपारा गामि मोनो। दे थांनि र' होमबा आं नानि। जागोन दे आदा, आंबो दखानाव थांनो नागिरदों र'। आं दा सनाथि आगैखौ अबाव नागिरना मोननो? दाखालिथ' बे गामि खाथियावनो नुदोंमोन आं सनाथि आगैखौ। सनाथि आगै, नों आंखौ एसेबांथ' गाज्रि मोनना दङना? आरो गाज्रि मोनगोनबो देनाय। एसेबां गिदिर बेराव गोलैना थानायावबो आं नोंखौ खेबसेबो नायनो फैयासै। गासैबो बै एनियानि थाखायनो जाजोबदों। एनिया पाप्पिनि थाखाय। एनिया, नोंखौथ' आं मोनबा गारखाया। नोंनि थाखायनो आंनि न'आ थेर बेथेर जालांजोब्बाय, गावस्राजोब्बाय। नोङो आंनि जिउआव मानो फैनायमोन? नोङो आंखौ फुस्लाय फुस्लाय मोजां मोनदोंमोन। नोंखौ नङाबा नोंनि गोरोन हौवाखौ आं सासे नङा सासेखौ बाबो बुथारथारगोन, सानसेबाबो। आंनि फैसाखौ जाजोबनानै साला गुबुन हौवाजों थांदोंनो। गारा, आं नोंखौ गारा। फैसाथ' जादों नोंनि थाखाय दा आंनि न'आसो गावस्राजोब्बाय। बै ससेयालागै थांथारनि। दे टिल्लु, लैथोसे आगै आरो गांजेमा गोसोम बै सिमालागै लांनाय। आं थांथ'ला दे। जागोन दे। मानो बाजै, नों मानो थाङा? आं थांथ'ला दे लैथोसे आगै, नोंसोर थां। मानो होनबा थोरसि माखाखौबो सुनो दंसोयोना। दालाय मोनाबो हारसिं सुगोनो हानाय नङा। आं थांनि र'। नंमारगौबोथ'। जोंफोरबो बिदिनो सुवालासिनो गारबोबाय। होमबा थौ जोंबो थांनि। जोंबो सुफाहैनि। नांलाया दे नोंसोर सुफानो, जोंफोर सुगोन। होमबालाय थां आरो नोंलाय लायमोनाबो हारसिंसो। दे होमबालाय नोंसोर थाथ' दे। बै सकसिमालागै लांथार बिसोर सानैखौ। जागोन दे। थौ थांनि। नोंसोरथ' जोंनि गजा सकखौ गिदिंफेराखैना? ओहो। टिल्लुआ आंखौ खेबसेबो नायमारा। लैथोसे आब'खौ जा रोखोम नायबाय थायो। आंबो एसे एनला नायजानो लुबैयो। मा आं एसेबो साइस गैथारा ना मायो? बेसेबा नायजानो लुबैयो आङो। नायाखै मानो? मा रोखोम नायलायलायबाय थादों आं थानायावनो? टिल्लुआ आंखौ नाया, नाथाय आं टिल्लुखौ नायखोमाबाय थायो। नाथाय आं बेखौ नायखोमानालाय मा जागोन देनाय? मालाबा बियो लैथोसे आब'खौसो मोजां मोनो। आंखौथ' टिल्लुआ मानसि रखमखौनो सानाखैना। दे सानैबो नायलायलायबाय था। आङो एसे सिगाङाव थांना थाहैनोसै। थांसैथ'। सासेया थांबाय माथो। र' गांजेमा गोसोम रानि। फैबाय था। सनालि, बे गांजेमा गोसोम रानिखौ आं मानसिखौनो सुखुला। मानो? मा खालामखो बेलाय? खालामनायाथ' जेबो खालामाखै र'। थेवब्लाबो बियो आंखौ मानो एसेबां नायबाय थायो? आं बेफोरबायदि नायबाय थाबाथाय मोजां मोनालै। ओरैनो नायो आरोलै। ओरैनो नायनायबाबो आसलै नायनायबाबो बेफोरबायदि नायबाय थानाङाना। आं माबा बेफोरबायदि नायजाबाय थानो बासोयो। आं नोंजोंसो नायजाबाय थानो लुबैयो सना। नाथाय नोङो आंखौ नायनायानो थाङा। मा बायसि बुंथारो बियो। नोंखौ नायलाय थायो आरो, नायो आरो। बिदि होननानै नोंखौ नायबाय थागोन नामा आङो? होमबा बे गांजेमा गोसोम रानियालाय आंखौलाय मानो बेलाव लाव जालायनानै नायबाय थायो? आं सुखुथारालै। बेखौ जोंहानाव फैबाथाय लाबफानांलालै। माबा टिल्लु, मानो बेफोरबायदि बुङो उना खाना नों गथ'खौ? ओरैनो नायो आरोलै। नोङो ओरैनो नायनायखौनो गाज्रि मोनो आरो। खिजानिबा नोंजों आंजों मोजां मोनलायनायखौ एसे मोनथियो खोना, बेनिखायनो नायखुमाबाय थायो जोंफोरखौ। जोंफोरखौ नङा, आंखौ एनि टाइम नायबाय थागोन आरो। आं बियो थाबाथाय थानोनो बायो मानसियानो। एसेबां गाज्रि मोनो होमबा नोङो बेखौ नायनायनि थाखाय? ओरैनो नायो आरोलै। माबा नोंखौ बियो मोजां मोननानै नायदों नामा?
मानसि नालाय नायखागोन नोङोबा नाया आरो मानसिफोरखौ नङा नायनायनि मडेलाबो गोबां स्टाइलनि थायो नों मिथिगौना सना मा नोङो बेखौ सानसेबो नोजोर होफेराखै नामा एबार आं बिनि खाथियाव जबाथाय नोङो नायनाय बा बिनि खाथियाव थाबाथाय नायनाय आंखौ जा रखम नायबाय थाखायो थै माबा लाब्ला दे एबारनिफ्राय लाब्ला गाज्रि मोनोबालाय सना गाज्रि मोनबाय नामा बिदि बुंनायखाय आंथ' नोंखौ फैनाङा बुङाखैना बे गांजेमा गोसोम रानिखौसो बुंदों आङो लाफानांला होननानै मोनाखै दे गाज्रि फैनोबा नङाबा जोंफोर सानैजों थांसै जगाव लाजि मोनसोदों माखौबा मानोथ' आंखौ बेफोरबायदि नायबाय थायो आं बेफोरबायदि नायबाय थाबा मोजां मोनालै मानसिफोरखौ आंहा आंनि गार्लफ्रेन्डजोंल' नायजाबाय थानो लुबैयो आङो आइनि असे फिसाजो नङा आं फिसिनो लाबोनायसो हेलौ गायदे नोङो मबाइलखौ लानानै गामिथिंजाय एसे ओंखारबोनो हागोन ना फैनाय दानो फै आंखौ फिसिनो लाबोनायसो आंखौ जुदि अनाबा आयै नों मानो फिसिनो लाबोनायमोन नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो आयै एसेबां उन्दैनिफ्रायनो गोरलैनिफ्रायनो अनसि अननानै दासो नोङो गावनि असे फिसाज्ला फैनायखाय मानो आंखौ बेफोरबायदि खालामनांगौ आंखौ आइया एसेबो सैला जुदि काटुङाबो आंखौ लांमारा आं बे जिउआव थांना थाला आं थांना थाला आं सुइसाइड खालामगोन थांना थानानै आंलाय मा मोनगोन आंहा रावबो गैया फैबाय नोङो गायदे बिकि फैबाय मा नोङो काटुनखौ फन खालामबावनो नागिरदों नामा गायदे फन खालामबावनो नागिरदों आं नाथाय दिनैनिफ्राय मालाबाबो खालामला दिनैनो लास्ट हर गायदे नोंनि मबाइलखौनो अननानै दिनैनो लास्ट आं काटुनखौ दिनैनिफ्राय फन खालामला मालाबाबो आरो नोंनियावबो मबाइल बिबाय थाला आङो गायदे मानो बेफोरबायदि बुंदों नोङो बिकि नोङो आंनि मबाइलखौ बिबाय थाबाबो आं जेबो मोनाथ' थेवब्लाबो गायदे आं नोंखौ डिस्टार्ब होबाय थायो नोंनि मबाइलखौ बिफ्लांबाय थायो बिकि जेबो नङालै आं जेबो मोना आं मोजांसो मोनो नो मबाइला मा खालामनो खालामबाय थानो दे रायज्लाय आङो बैथिंजाय थांथ'नि र' मायो आं बुंदोंना नोङो आंखौ फन खालामनांला होननानै नाथाय नोङो मानो फन खालामबाय थायो नोङो होमबा आंखौ थारैनो लांमारला नोङो आंखौ हाबा खालाममारला न' बेसां बार बुंनांगौ नोंखौ बेसां बार बुजायनांगौ आं नोंखौ लाबोथ'नो हानाय नङा नों आंखौ लांमारनो हाया खैबार बुंनांगोन नोंखौ हा मानो नों जुदि आंखौ मोजां मोनमारोबा मानो लांनो हाया आरो आं बुंदोंना नोंसोरो जि जायो बेखौनो जागोन नोंसोर रानना थाबा आंबो रानना थागोन होननानै थेवब्लाबो नोङो आंखौ लाङा थेवब्लाबो हाबा खालामा नोङो आंखौ बाप रे बाप नोंखौ बेसां बार बुजायनांगौ आङो नों मानो बुजिया मानसिया हाबाखौ जानोसो होनबानो जानो हायो नामा हा नों होनबा आंखौ हाबा खालामाला आरोना नै आरो बे मोनसे बाथ्राखौनो बुंलायबाय नों बुंनाय खेबसे नों आंखौ हाबा खालाममारगोन ना हाबा खालाममारा एसेबांथ' आंनि खुगानिफ्राय नोङो खोनासंबावनो लुबैदोंना आं नोंखौ हाबा लाया हाबा खालामनो हाया आं नोंखौ नंगौ दे होमबाय आं दिननिफ्राय नोंखौ फन खालामनानै डिस्टार्ब हरला आं सुइसाइड खालामगोन दिनैनो दानो हा थै आरो नोंखौलाय सोरथ' थैनो होआखै मा नों आंखौ थैनो होदों होमबालाय मानोथ' थैनोल' बुंबाय थायो आं माबा नोंखौ थैनो होदों नामा हा नों गावगाया बुंनायखायसो आंबो थै होनदों आं दिनै थैमारगोन आङो नों आंखौ ओरैनो बुंबाय थादों सानदों नामा नोंनिसो गोसो नंगौ नामा दे होमबालाय नोङो दिननिफ्राय फ्रि जाबाय आं नोंखौ दिननिफ्राय डिस्टार्ब हरबाय थाला हरनाङाबो नोङो आंखौ डिस्टार्ब हरबाय थानाङा मिथिबाय जागोन दे रावखौबो डिस्टार्ब होला दिनैनिफ्राय आं थैगोन होनदोंना आं थैथारगोन ओइ नोंनिसो गोसो होननानै बुंदोंलै आङो
नोङो मा खालामो खालामबाय था नाथाय नोङो आंखौ जिखिजाया डिस्टार्ब हरबाय थानाङा मिथिगौ ना जागोन दे जागोन आं थैनायनि सिगां नोंखौ खेबसे नायनो गोसो दङमोन भिडिअ कल खालामनाय खेबसे ओइ मायोलै मानो हरलायखो आरो प्लिज ना अननानै दानना होनाङा नोंखौ खेबसे नायनि दे नोङो रिसिभ खालामनाय नङाबा नों खालामनाय आंखौ भिडिअ कल खेबसेल' नोंनि मोखांखौ नायलांगोन आङो अननानै आंखौ खेबसे भिडिअ कल खालाम दे दानना होनाङा दे भिडिअ कलआ नोंखौ ब्लकसो खालामनोसै आं सोरनि नाम्बारमोन बियो आं बावनासो दङमोन ब्लक खालामनाङा प्लिज अननानै ब्लक खालामनाङा ब्लक खालामा नोंखौ आङो नै ब्लक खालामबायानो साला आंखौ सिगिबाय थादों बियो जेन आं गिगोनसो आरो ब्लक खालामना दोननि र' सोरनि मबाइलजों खालामबाय थादों आं बावनासो दंमोन बे नाम्बारखौ ब्लक खालामनो बेयाव साला आंखौसो डिस्टार्ब फन हरलाबाय थायो थैयोनो मालाय थैयारलै सोरखौथ' नेबाय थादों ब्लक खालामनि र' नाम्बारखौ गायदे आं दिननिफ्राय काटुंनो मालाबाबो फन हरला मानो होनबा बियो आंखौ थैबाबो जेबो मोना बियो आंखौ सु रखमसो मोनबाय थायो आं बिनि सुसो बिनि थाखाय दे अम्बिकी बे गाज्रि मानसिफोरनि थाखायनो एसेबां गाबो हा नोङो काटुंनिख्रुइ 100% मोजांसिन हौवा मोनगोन 100% मोजां हौवा मोनाबाबो 99% मोजां हौवा मोनखागोन नोङो आंनिबा गाबनाङा बे एसेबां गाज्रि मानसिफोरनि थाखाय गाबनानै जेबो लाब गैया अम्बिकी गाबनोबा मोजां मानसिफोरनि थाखाय गाब गायदे नंगौ थेवब्लाबो गाबफ्लाङोलै आङो गाबबाय थानाङा थांगोना थांला न'आव दानो आं थांसै आइदो बाजैदो गैया आङो टुटुलुनो आदार हैनि गायदे आं दसे उनाव थांगोन दे गायदे मोजाङै थादे आंनि बायदि थकिबास मानसिफोरखौ गोसथोनाङा आरो गोसथोनोबा मोजां सेंग्रा नायनानै गोसथो आंथ' मोजाङैनो थागोन र' नोंसो मानसिया सानसेबो मोजाङैनो गैया माथो खालि गाबनाय दुखु बाथो बै थकिबास मानसिफोरनि थाखाय गाबनानै जेबो लाब गैया दे थादो थांसै आं गायदे गोसथोनोबा मोजां सेंग्रा नायनानै गोसथोमार दे जागोन दे जागोन थादो दे थां गायदे आंखौ निमाहा हो आङो दिनै सुसाइड खालामगोन आं नोंसोरखौ दिननिफ्राय नुला नोंसोर आंखौ दिननिफ्राय मोनला आं बे जिउआव थांना थानानै माला मोनो आंहा रावबो गैया काटुं था नोंनो मोजाङै था नाथाय सानसेबाबो नोङो मेगन मोदै हुगारनानै ओंखाम जानांगोन एसेबां बोसोर नोङो आंखौ थगायनो थाखायसो मोजां मोनदोंमोन नामा आं दुखुखौ लाख'नो हाला फारसेथिंजाय आइया आंखौ साया न'निफ्राय होखारगासिनो आइदो आदादो आरो फारसेथिंजाय नोङो आंखौ आं दा मा खालामनो आंहा जेबो लामा गैला सुसाइड खालामनायनि अनगा लायनि र' दिरुंखौ लायनोसै आं नाथाय बे जायगायाव खालामा बे जायगायाव दानो मानसि फैनो हागोन